15 फेब्रुवारि खालि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि 52थि जोनोम सान फालिनाय जागोननो बेखौ खोनानानै आं जोबोद खुसि मोनदों। आं मिजिंथियो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय दिनैसिमहालागै जेसेबांखिनि बर' हारिनि थाखाय मावबोदों बेबादि खामानि मावनाया जेनो आरो गाबोननि उननिफ्राय बांसिन आरो जाबावो बोहैथि महरै जाबावो आं बेखौ मिजिंथिगोन। आंनि बिथिंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे अरायबो गाहाम हामलायनाया थागोन थैजासिमहालागै। मानोना फरायसा समनिफ्राय आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि महरै खामानि मावबोदोंमोन। जोंनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां बोहैथि भाबै हारिखौ फोजाखांनाय हारिखौ सालायलांनायनि थाखाय मावबोदों बेनिख्रुइ आरो साबसिनै इयुनावबो दुलाराय बर' फरायसा आफादा दावगाबावथों आं बेखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।